Dear students, today we are going to study Beginner's English of Class 4. Lesson number 7, Frogs at School. মৰমৰ ছাত্ৰ-ছাত্ৰীসকল, আমি আজি Class 4 ইংৰাজী Lesson number 7 টো পঢ়িবলৈ আগবাঢ়িছো। কবিতাৰ নামটি Frogs at School. फरायसालिगा नोंथांमोन, जोङो दिनै थाखोब्रैनि इंराजि लेसन नम्बर 7 फ्रग्स एट स्कुल खौ फरायनो आखायाव लादों। अब्ला फै जागायदिनि। लेट्स स्टार्ट। Frogs at school. 20 froggies went to school. Down beside a rushy pool, 20 little coats of green, 20 best old white and clean. We must be in time, said they. First we must study, then we play. That is how we keep the rule. When we froggies go to school. Frogs at school. বিদ্যালয়লৈ ভেকুলিবোৰ, फरायसालियाव एम्बुफोर. 20 froggies went to school. 20 जनी भेकुलिबोरे विद्यालयলৈ গৈছিল। मा 20 एम्बुफोरा फरायसालियाव थांदोंमोन। Down beside a rushy pool. पानीरे परिपूर्ण काखर पुलर तलेदि दैजों बुंफबनाय खाथिनि दालांनि सिंजों। 20 little coats of green. 20 খন সৰু সেউজীয়া গছবোৰ। गां 20 सोमखोर फिसा फिसा खटफोर। 20 best old white and clean. 20 खनि गेन्जि সকলোৱে बगा आरो साफा। गां 20 गेन्जिफोर गासैबो गुफुर आरो साफा। We must be in time, said they. আমি সময়মতে গৈ পাব লাগিব, তেওঁলোকে কয়। जों सममते सौहैनांगोन, बिसोरो बुङो। First we must study, then we play. प्रथमते आमी पढ़िब লাগিব, तार पिছত आमी खेलिब লাগিব। गिबियावनो जों फरायनांगोन, बिनिफ्रायसो जों गेलेनांगोन। That is how we keep the rule. आमी তেনেকৈয়ে नियमবোৰ पालन करू। जों बेबायदियैनो नियमफोरखौ मानिना सोलियो। When we froggies go to school. आमी भेकुलिबोरे जेतिया विद्यालयলৈ যাওঁ, जेब्ला जों एम्बुफोरा फरायसालियाव थाङो।